से किरिंग की दाहिले जिल होकारे तिही आमार ती साला इं पेड़ा हरो दिनैहाय बुधबार आमगुरि बाजार सप्तायाव खेबसे जायो आरो आमगुरि बाजारा नैबे खानामाख्रा दै सेरावनो आमगुरि बाजारा औ हमनो सासेनो साइकेला गोमादोंनो इयाव दोनदोंमोन ओमफ्राय दाखालिबो सोरबा स्टुडेन्टसनि गोमादोंनो बैलाय फैगासिनो दं बैयाव दंहैयो ओमफ्राय बेखौ गोदान लाबोबाय बेखौहाय माबा होगोन खोमा बेबायदि माने दै थाबनायनि बेबायदि बाजार जाफैदोंमोन ए दे सिनायदों औ ओमफ्राय दाथ' मोजां से किरिंखि दा गुस्ति जिल बुनुया जिल दा नैबे खानामाख्रा दैया फैफिनबाय नालाय दा बिराद खस्थ' मोनसिगोनलाय आरोना गोबां स्टुडेन्टसफोर माफोर नै हाजोनिफ्राय फैयो भुटान हाजोनिफ्राय मथा मथि बेनिफ्राय खालामाथि हाजो बारा गोजान नङा मिनिमाम माबासो जागोन आरो 22 किल'मिटारसो जागोन खोमा दा नै बैयावहाय नाव होनो गोनां जादों नै बैयावहाय नै बियो नाव आरोखि ना हौरै जावगासिनो दं हनै नावा नै दा बिदि आरोखि जावगासिनो दङ ओमफ्राय दैया बिराद मोजाङै पुरस्कारल' ओरैहाय नै जोंनिया बिनानावा बिनानाव सोरांस्रिया मोदोम देरसिनलायनानैसो फैबाय बहाय हाबा जाहैखो खिथाहरदो एसे हाजोआव जाहैदों बेबोथ' फेसबुक पेजर मोजां दा खबर सबर मोजांथ' बर्थमान ओमफ्राय हाबायाव खबर हरना होयो आङोहाय खबर हरदोंमोन दादायानो फैयाखै जायखिया आं बेस्थ'मोन रा बेखायनो सौहैयाखै ओमफ्राय नावाखौ एसे नायनि आङो माबायदि जादों ओरैहाय दै बारबाय हनै खायसे बारबाय हनै दैजोंहाय नै गोथौथार बबा नै आयु नै सिसियायै गांलाब गांथाबल' जालायखादों बेस्राफोर दै बारनाया दा नैबेयावहाय नाव गाखोनो नेदलाबाय आरोखि ज'नो नै दाथ' नावनि बाहादुरिसोलाय बियो खानामाख्रा दैया नै फुरा नाव गाखोनायसै आरोखि ओरैहाय फुरा रेडिल'सै आरोखि नाव गाखोनो दैया एसे गोथौआनोखा नै हनै बिराद मानसि जायोथ' नै बिदि आरोखि से किरिंखि दाहिले जिल होकारे तिही आमार ती साला इं पेड़ा हरो ओड़ा होकारे रही जोरा रे बाबा दादा हिजो में इंग पेदरे गलमारावा हिली दादा होकारे चलावना हिजो में गलमारावा इंग पेदरे हिजो में iya amara hubam jamtunya gua hubam jamtunya nah dah naw barne ready arki boro renga hoile dana leki kom naki ape tulare bunu ya mina kwa ado boro hor mena ya ape boro hor satar hor bunu boro ape tulare tihi ing pera horo berde rote pun mena ya am berde rote bangjuma terus oh wah पैसा की बयम भर्ती हुआ ना अच्छा होया से ना पानी खेने खुआ होय तो पानी तो खेने खुआ होय होय ना कि पहाड़ पूरा हाटो पूरा स्पीड आए ना oh माने बिराद कारेन्ट फैखायो आरो दैया मथा मथि ब्रिज जायोब्ला बिराद मोजां जासिगोन आरो ब्रिज जासिगोनबो होनना खोनायो मायो दासिमाव माबायदि जानानै दंथाय आंबो मोजां मिथिया आरोना दा बेबायदि आरोखि आमगुरि बाजाराव थाङोब्ला ओइ नै दा जुदि नैबे खानामाख्राया ब्रिज होयोब्ला ओरैबायदि मोजां जानोसै आरो बिजनिनिफ्राय लानानै नै हबे रानिजरासिम बै ओंखारख्लायग्रासिमावनो बिराद मोजां मिनिया सामाला लामा जाबोखाबाय आरोखि ना ओरैबायदि बरिया बानायबोबाय ओमफ्राय दा बेखौ बारोब्ला नैबेयाव आमगुरि बाजार मोनबाय ओमफ्राय आमगुरि बाजार बारनानैबो बै नांगलबाङा ब्रिज बियो माने ब्रिजआनो जाखाबाय आरोखि नांगलबाङा दैया होमब्लाथ' ब्लेड ओरैहाय जाब्रां ब्रिजजोंहाय
लोगो लाहैनो हासिगोन आरोखि ओमफ्राय थुक्राझार जानानै अबाव थांनो गोसो थांनो हासिगोन आरोखि दा अनलि नैबे खानामाख्राल' दलां जानो नांसै आरोखि होमब्लानो बिराद मोजां जानोसै हाथाय जाग्राफ्रानो मा मा लाबोलाखोलै आब'मोन मारै पार्टि लाबाय औ ओमफ्राय ममबाथि लाबाय आदसा माने फैसाबो गैया नालाय औ ओंखायनो आइसो बायना हरबाय आदसा दे मोजां दैयाथ' देरजेनबाय दाना नोंसिना ने औ फरायसाफ्राबो नै मारै हाबासो मोजांखौ देनां फिसाइ मोनबा होनोसै होनना बुङो हाथाय जाग्राफोरा बिराद इन्टारेस्टिं आरो दिनैहाय आं जास्ट आमगुरि बाजार फैनाय हिसाबै एसे ब्लग लानाय जाहैबाय दा बेनो नै आमगुरि बाजाराव फैफिनबाय नैबे बेदर बाजार ना बाजार जाहैबाय बिदि आरो जोंना आसोला नै खयथाखौ ओहो गोथौ दाउजों थांदो औ बयबो थाङा दामाय उनाव दे दैया देरबाय नालाय माथो इलाय मा बुस्थु दे नै ओरैहाय बिजिनि जानानै दावखोबोबाय ओमफ्राय ओरै थांबाय भारत भुटान बर्डार मालिबिथा जानानै आरो दा बाजारा नै बेबायदि बाजाराथ' ओरै माबासो जादों सानजा सोनाबसो जादों आरो एसे ब्लग लादों आं जास्टनो नैबे ना बाजार